जोबोद समायना आरोना बिबारा बियो फुला दावदै फुल होनना बुङो बेखौ। आं ओंखार हाबनोसै आरो आं दा नैबे न'आव हाबबाय। नाम्बारा बेनो। ओरै मोनसे थांबाय, आं दा ओरैनो थांग्रोगोन आरो नायलांबाय थादो। हेल' लोगोफोर, आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिफ्रायबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना जाहाथे मोजाङै थायो, आंबो मोजाङै दङ। आं माने दामानि भिडिअखौनो हगारनाय जाथ'थाराखै, माने आं जेरावबो थानाय जाथ'वाखै नालाय बिराद बेस्थ'थार। एग्जाम जागासिनो, एग्जामा जोबाखै दाबो। आं दा माने ICL IB बे माबा जोंनि आग्रिलेब कालचार लाइननि माबाखौ देखायहरनो नागिरदों नोंथांमोननो। मोजाङै नायना लाबानो जाबाय। मा लाइननि फरायनानै माबायदि माबा मोनो, आइडिया मोनो, आरो फरायनानै बोरै मोनो, नै मा लाइननि माबा बिभागखौ आं देखायहरनो नागिरदों आरोना। होमबा लोगोफोर नायलांबाय थादो। नै साइकेलखौ दांनायनायदों सासेया जोंना। मोजाङानो नायनो साइकेला। बेफोरखौनो बानायनांगौ। आरो सोरबा लाइट बानायनाय, सोरबा माबा माबि बानायनाय, अनेक। नै साइकेला मोजाङानो, साखा थाइथाम गोनांलाय। सानै गाहाम जिरायजायो नै। बेयाव सासे जिरायजाबाय आरो नैबेयाव सासे जिरायजायो उनावबो सालायजायो। बेखौ नैयाव साबि दंमोन, साबि गैया आरोना। बेखौ ओरै सोबाय, बेयाव साबि होबाय। बेटारि दं बेयाव। नायलांबाय था लोगोफोर। नै बे मेचिना जाबाय आगर आखिनाय। माने फरायनायजों लोगोसेनो माने ट्रेनिं मोनलांबाय थायो, माबायदि लाइनाव फरायबा माबायदि। नै मेचिना बेनो। बेबायदि मेचिनाव माने माबा खालायो, आगर बानायो। बिदि आरोना। नै आगरा बानायहांदों आरो बिदि बानायो आरोना। माबायदि टेक्न'लजि नालाय, नैबे मेचिन बेयो आरोना। ओमफ्राय हाखानानै माबानाया नै बिदि बिबार बानायो। नै जोबोद मोजां नायनो, समायना। नै बेफोरबायदि बिबार आखियो। फरायनायजों लोगोसेनो बेफोरबायदिखौ ट्रेनिं होलाङो आरोना। जोंनि बे कलेजाव बे ना आरोखि बियो जोबोद समायना आरो दंफांनि ना आखिनाय। बे जाबाय मानसि। बे आब्दुल कालाम बानायदों बेखौ। नै नायनानै ला, जोबोद मोजां मोजां सावगारि आखिनो हायो। बे लेबखौनो होनना बुङो, आग्रिलेब होनना बुङो। ओमफ्राय नै बिनि सामानफ्रा बेयाव थाजोबो, बेयाव दोनो। ओमफ्राय मा खालायनांगौ बेयाव खालायना हरो आरोना। बिदि आरो। बेफोराव बानायलाजोबो आरोना। बेफोर गासिबो मेचिन गोजा आरो। लहा लंफोर गासिबो बानायो आरोना बे। फरायनायजों लोगोसेनो जोबोद मोजां मोजां गियान होयो। साइकेला माबायदि बानायदों, बे साइकेलखौ नायना ला। बेयाव फरायनो फैयोबा बेफोरबायदि बानायनांगोन। फरायनायजों लोगोसेनो बेफोरबायदि ट्रेनिं मोनलांबाय थागोन। फरायनाया जोबब्ला होमबाना सार्टिफिकेट मोनगोन। जे सार्टिफिकेट मोनबाय होमबाना नोंहा देरहाहैबाय आरो। नैबेयाव मास्टारफोर थायो। नै बेयाव ट्रेनिं बायदिसिना होनाय बिदि आरो।
बेयाव सारमोन जिरायो मिटिं जायो दसे नायनानै ला लोगोफोर जोंनि ओरैनो बे जोंनि कलेजाव फरायनायनि मुलाम्फा मोननो हायो मोजां फरायोबा मोजां गोसो होनानै फरायोबा बिमा बिफानि मान इज्जतखौ बेयावनो लाखिनो हायो नायनानै ला बेफोरबायदि साइकेलखौ बानायनानै बेयावनो रेडि खालायो आरोना नायनानै ला बेयाव बायदिसिना मेचिन माबा दङ बेफोरखौ माबा खालामनानै नायो नै अनेक मेचिन दं बेयाव बिदिनो बानायो आरोना ओमफ्राय जोंनि गिदिर फैयोबा बेयाव जिरायो जोंनि गिदिरा बेयावनो ओरैनो दा साथामल' दं आरोना मावगासिनो दं माने ओरै बाहेरायाव हजों बिथोराव मावदों कलेजाव मावदों आं दा नैबे आग्रिलेकआव दंफैयो आरो लोगोफोर जोंनि मेन बर्डआ बेनो बेयाव मा लिरदों नायनाय ओमफ्राय बेयाव क्लास जायो दा माने एग्जाम जागासिनो दङ बेयाव क्लास जायो आरोना नै हगारलागासिनो दं सासे नायनानै ला लोगोफोर सोरबाफोर गोसो गुदुं जानानै फरायनो फैयोब्ला फरायफैनो हागोन मोजां शिक्षा होयो फरायनायजों लोगोसेनो साथ साथ बेजोंनो अनेक माबा मोनलांबाय थागोन ट्रेनिं बायदिसिना खेला दुला गेलेनायनिफ्राय मोसानायनिफ्राय नों मा गोसो बेखौ गासिबो खालायजोबनो मोनो आरो बेयाव ओरैनो 1 घन्टाल'सो जायो स्कुलानो 1 घन्टाजोंनो लोगोसे आरो नोंखौ अनेक गेलेनाय लांलायगोन गेलेनाय बायदिसिना खेला दुला बायदिसिना अनेक बायदि मैया फरायनायनि माबा दं आरोना जोंना बेयाव आं डाबल देखायबाय नैबेखौ आयना सिंनिफ्राय देखायहरदों ओरैबायदि समायना नुखायो नै मानसि बानायनायफ्रा रेन्सबो बानायो नुवाखै नाफोरा जि समायना समायना दासो माने बारा गोबाव जायाखै बेखौ खुलिनाया नै बावाखै मास मोनसे जाबाय आरो मेन मेचिना बेनो आरो बिबार बानायग्रा मेचिना नायलांबाय था लोगोफोर